পুলিচ কনিষ্টবলসকলক নিযুক্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। পুলিচ কনিষ্টবলসকলক নিযুক্তি দিয়াৰ পিছদিনাখনেই আমি অন্তত আৰু 4,000 আৰক্ষী পদৰ বাবে আবেদন পত্ৰও আহ্বান কৰিম। অৰ্থাৎ নিযুক্তিৰ পৰম্পৰা আমি চলাই ৰাখিম। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनै जों माखासे सर्सनिफ्राय गोनांथार आपडेटफोरखौ लाना फैलायबाय। दा बेफोर जाहैबाय जायफोर आसाम पुलिस साख्रि लानो गोसो दा बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। दा बे जाहैबाय आसाम पुलिस निउ भेकेन्सि ABUBSI माने आसाम पुलिसनि गोदान माने भेकेन्सि ओंखारगोन। दा बे जाहैबाय ABUB एबा SI दा एबा कनस्टेबल दा कनस्टेबलनि दा बैफोरबायदि आसाम पुलिसनि गासै पस्ट 4,000 एबा 4,000 गासै पस्ट ओंखारनो थांगासिनो दं। दा बे जाहैबाय गोदान भेकेन्सि ओंखारबाय एबा बेफोरखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायनो नागिरदों। दा बेखौ आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फेसबुक लाइभनि गेजेरजों दा बिथाङा फोरमायनो हादों। दा बिथांनि बुंनाया जाहैबाय आसाम पुलिसनि दा निउ भेकेन्सि दा बेयो माब्ला ओंखारगोन एबा आसाम पुलिसनि सिगाङाव जाना थांनाय रानिं एबा रिटेन दा बे जाना थांनाय दा बेनि रिजाल्टखौबो होखांबायमोन। दा बेनि उनाव दा एपइन्टमेन्टखौ नभेम्बर दाननि गेजेरावनो एपइन्टमेन्ट होखांनायनि उनाव नेक्स्ट दिनखालिनो दा गोदान भेकेन्सि 4,000 मोनसे 4,000नि मोनसे भेकेन्सि दा बेखौ होगोन होननानै दा बिथाङा फोरमायदों। दा आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे फोरमायथिनाया जाहैबाय नभेम्बर दाननि गेजेराव दा आसाम पुलिसनि एपइन्टमेन्टखौ राननाय जागोन। दा आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट राननायनि नेक्स्ट दिनखालिनो गोदान माने भेकेन्सिनि जा एडभार्टिसमेन्ट दा बेखौ फोसावनाय जागोन होननानै दा बिथाङा फोरमायथिनानै होनायखौ जोङो रोखायै नुनो मोननाय जादों। आरो बेनि भिडिअखौ आं नोंथांमोननो जोबथियाव देखायगोन। दा नोंथांमोना बेखौ भिडिअनि गेजेरजों नायनानै दा रोखायै बुजि मोननो हाबावगोन। अब्ला जों एसे मिथिनो हायोदि नभेम्बर दानावनो मोनसे गोदान भेकेन्सि गोदान पस्टनि जा भेकेन्सि एबा एप्लाइआ दा ओंखारगोन। दा बेखौ जोङो मिथिबाय। दा बेनिखायनो जायफोर आसाम पुलिसाव साख्रि लानो गोसो दा बिथांमोना दानिफ्रायनो रेडि जानानै दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय थायो। दा बेखौबो जोङो मोनसे थियारि जानानै थानो थाखाय मोनसे खाबुखौ मोननाय जादों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा जोबजासिम नायोबा नोंथांमोना दा क्लियार एबा रोखा मोनसे खौरांखौ नोंथांमोना मोननो हागोन। अके, गोजोन्थों। আমি নৱেম্বৰ মাহৰ ভিতৰতে পুলিচ কনিষ্টবলসকলক নিযুক্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। পুলিচ কনিষ্টবলসকলক নিযুক্তি দিয়াৰ পিছদিনাখনেই আমি অন্তত আৰু 4,000 আৰক্ষী পদৰ বাবে আবেদন পত্ৰও আহ্বান কৰিম। অৰ্থাৎ নিযুক্তিৰ পৰম্পৰা আমি চলাই ৰাখিম, যাতে অসমৰ যুৱক যুৱতী কেতিয়াও আশাহত হ'ব নালাগে। এডিআৰই তৃতীয় বৰ্গ আৰু চতুৰ্থ বৰ্গ এই পৰীক্ষাৰ এটা প্ৰক্ৰিয়া আছে। ৰিজাল্ট দিয়াৰ পিছত আমি লটাৰী বা ৰেণ্ডমাইজেশ্যনৰ জৰিয়তে ডিপাৰ্টমেণ্টসমূহ আবণ্টন কৰিব লাগে। ডিপাৰ্টমেণ্টসমূহ আবণ্টন কৰাৰ পিছত ডাইৰেক্টৰেটবিলাক আবণ্টন কৰিব লাগিব। আৰু ডাইৰেক্টৰেটবিলাক আবণ্টন হোৱাৰ পিছত আমি তেওঁলোকক ইণ্ডিভিজুৱেল পষ্টিং দিব লাগিব। এই প্ৰক্ৰিয়াটোত 30টা দিনৰ প্ৰয়োজন হয়। মই আগতেই কৈছোঁ, যোৱা মাহত আমি কোনেও কাম কৰিব পৰা নাছিলোঁ। মই চেষ্টা কৰিছোঁ নৱেম্বৰৰ শেষত নহ'লে ডিচেম্বৰৰ প্ৰথম ভাগতে এডিআৰইৰ চতুৰ্থ আৰু তৃতীয় বৰ্গৰ আমি নিযুক্তি পত্ৰসমূহ বিতৰণ কৰিম। প্ৰক্ৰিয়াটো চলি আছে, প্ৰক্ৰিয়াটো চলিব দিয়ক, কাৰণ এই প্ৰক্ৰিয়াটো স্বচ্ছ হোৱাৰ প্ৰয়োজনীয়তা আছে।